आंनि YouTube चेनेलाव एसे आङो नोंसोरनो मोनसे शेयार खालायसैलाय आङो दिनै मा जागोन आरो माथो दंबावो जानायनि अनगायैथ' जेरावबोथ' थांनो रोंखाला नालाय मा खालायगोन नै लावा नायदो जा गिदिरनो आयौ खिन्थु नायदो आं हाखावनानै नायनायसै होनो लावा हमसो नायनो हाखाया बिराद गोलाव आयो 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 हाखावनानै नायसै दे आयु गोरैना गोरला नायदो गोरलैसोबाव नै आं सानदों गोरा जागोन सानदों नायलाय नायलाय गोरलैसो लावखौ बिराद गिदिर नुनानै माने बेगर होनानै सानदोंमोन आरो बेगरा गैया बेखौनो संगोन दिनै नाजोंहाय बिदिबा आंनि हालांसै सुलांसै संसै नायलांदो लोगोफोर दे नै हानानै बेगरानो गैया नुवाखै गोरलैजोबसो बिराद मोजां गोरलैजोब आरो सासेया नै नैबे लाव बिगुरखौ एवबावगोनसोनो गोथाव मोनजादों होननानै लाव बिगुर एवनानै गोथाव मोनजानायखाय हाबावबायसोनो बेखौबो एवनायनि लाव बिगुरबो आरो होगोन जोङो लावजों मटर होगोन ना होगोन सासे टमेट' जायैखाय टमेट'खौ होथ'ला नङाबा टमेट'बो होजायो आरो अर सुखालायबाय हनै दै जानो खालायबाय बाहायनो संगोन दा नै जि बुरजा जाखाबाय खेबसेनो मोनानि साननि संखानोसैलायहाय नै मैगङाबो मटर जिरखांबाय बिगुराबो हाखांबाय संलांसै सुनानै नैबे नाजों नै जाहाथे मैयानि जों दोनखादों आङो बुरजाथारमोन नालाय सेरसेनि बारामोन नालाय ओंखायनो बेजों लावजोंनो सर्टकाट होनाय होसननाय संजेननायनिफ्राय होआखिसै लाव मटर नाजों आरो संगासिनो दै आङो खेबसेयैनो सर्ट होलायबाय ना नै नाबो होबाय सर्टकाट गासिबो होजोबनो देखायजोबनो हाया टाइमबो गैया आंहा बेबायदि आरो बयबोथ' रोंखायो संनो बयबो गोरोंजोबखासै आजिखालि मानोथो देखायबावनो ना गावबागाव स्टाइलाव संबाय आरो बिदि आं फार्स्टनिफ्राय होजोबाखै नालाय सोरबा सानगोन सर्ट नाया मारै दानो बिदि होखो होनना सानगोन खिन्थु आं सर्ट देखायदों आरो दे एसे गोदौबावनांगौ रानबावनांगौ बियो दैबो दंहाय दावरावथार दै न' लुबाय थानायाव एसे रानबावनांगौ दै लोगोफोर दुन्दियाबो रेडि लाखाबाय नै दुन्दिया रेडि लाखाबाय ओरै फारसे नै लाव बिगुराबो मोनबायानो ओमफ्राय सिगांनिफ्राय माबानाय जायाखिसै मोनखांनायाव नै बैयाव बाहाय मोनसे संनाय जाबाय नालाय बेखौ गेसाव एवबाय बै ओंख्रिखौ आङो बनाव अरदाबाव संबाय आरो मोनबायानो टेस्टि जाखाथारो लाव बिगुर दागार दे लोगोफोर बिगुराबो जाजायो बेनोसै आरो आंनि दा संनाया आं कमप्लिट देखायला दे बेखौ एसे होफैफिनबावबाय आं लाव भाजाखौ देखायनानै मोनबायानो बेबो दुन्दियाल' हरनांसिगौ जाखाबायानो जि गोदै गोथाव जाखाबाय लास्ट दुन्दिया होनानै नै गोथाव जाबाय दै बेनो बाय बाय